दिनै मंगलबार नालाय आलारि बाथि सावनो माने आं रेडि खालामगासिनो आरोना लिरखांबाय नै हुदायाव सुना लानोसै आङो बाल्थिङाव दोनना लानोसै आरोना नै इफोरखौबो रेडि खालामना लाखाबाय आरोना आङो दै गोथारफोर लाखाबाय नै जोंहाना बिबारफोराबो जा आराम आराम बारना दङ नै गलाप बिबारफोराबो जा समायना आराम आरामथार जाना दं आरोना नै रेड कालार आरो नै इफोरो समायना जाना दंथारोहाय नै इबो आराम बारना दंथारो साइस नुथारो माबा बिबारफोरखौ दालिमफोराबो बिबार बारसोगारदो फिथाइ थागोन ना थायाथाय एबारो नै इयावबो थाइसफा मोनसे ओमफ्राय गोजौआवफोराव बारदो आरोना ओइनै लगायनोसै दायो दायो लगायखांबाय।